मालाबा नोंथांमोना बेंकफ्राव एबा बबेयावबा लन एप्लाइ खालामबा एबा माबाफोर खामानि मावोबा नोंथांनाव 6 दाननि मिनि स्टेटमेन्ट बियो। होनबा बे मिनि स्टेटमेन्टखौ नोंथांमोना बेंकआव थाङालासिनो न'आवनो थानानै गोरलैयैनो नोंथांनि WhatsAppजों बानायनो हायो एबा बख'नो हायो। हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना मालाबा बबेबा खामानि मावनायफ्राव 6 दाननि नोंथांनि बेंक एकाउन्टनि मिनि स्टेटमेन्ट बियोबा नोंथाङा गोरलैयैनो बख'नो हायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुलां। बेबायदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान आरो इम्परटेन्ट भिडिअ लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, नोंथाङा नोंथांनि WhatsAppनि गेजेरजों बोरै स्टेट बेंकनि मिनि स्टेटमेन्ट बख'यो बेखौ आं स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। जुदि नोंथाङा नोंथांनि SBI एकाउन्टनि 6 दाननि मिनि स्टेटमेन्ट बख'नोबा होमबा नैबे नाम्बारखौ सेभ खालामनानै ला। सेभ खालामनानै फार्स्टआव नोंथाङा रेजिस्टार खालामग्रोनांगोन WhatsApp बेंकिंआव। जुदि WhatsApp बेंकिंआव रेजिस्टार खालामनाय गैयाबा आं बेखौ बोरै रेजिस्टार खालामो बेनि सोमोन्दै आङो सिगाङावनो भिडिअ लाबोखांबाय। नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो नङाबा आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, नङाबा कमेन्ट सेक्सनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना बोरै रेजिस्टार खालामो बेयाव थांनानैबो नायहैनो हागोन। नाम्बारखौ सेभ खालामखांनायनि उनाव जुदि नोंथांना रेजिस्टार जाखानायबा नङाबा जुदि नोंथाङा रेजिस्टार खालामखांबायबा होमबा WhatsAppआव थांनानै हाइ मेसेज लिरना हो। हाइ मेसेज लिरनानै सेन्ड खालामबानो जाबाय। सेन्ड खालामनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै। होमबा बे गेट बेलेन्स ओमफ्राय गेट मिनि स्टेटमेन्ट कनफार्म KYC बेयाव थुआलासिनो गाहायाव नुगोन नै आदार सार्भिस बेयाव थुना हो। आदार सार्भिसाव थांनानै बे गोजौआव नुगोन नै स्टेटमेन्ट सार्भिस बेयाव थुना हो। थुनानै सेन्ड खालामना हो। सेन्ड खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन नै स्टेटमेन्ट सार्भिस। होमबा बेयाव थुना हो। बाव थुनानै गोजौआव नुगोन नै एकाउन्ट स्टेटमेन्ट बेयाव थुना हो। बाव थुनानै सेन्ड खालामबानो जाबाय। सेन्ड खालामनाय लोगो लोगो नैबाव नुगोन नै इन्टार द स्टार्ट डेट इन बेयाव नुगोन 6 मास। नोंनिया 6 मासनिसो जागोन नालाय 6 मास नोंथाङा आन्दाज खालामनानै बबे मान्थनिफ्राय बबे मान्थसिम नांगौ होमबा फार्स्ट मान्थ स्टार्टिं मान्थखौ होबानो जाबाय। जेनेबा जुलाइनि 1 तारिखनिफ्राय दिहुनबा होमबा बेयाव होबानो जाबाय जुलाइ 01 जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे जुन जुलाइ होमबा 07 ओमफ्राय 2024 बिदि होनानै सेन्ड खालाम। सेन्ड खालामनायनि उनाव बाव नुगोन काइन्डलि इन्टार द इन डेट इन बेयाव लिरदो। बेनि फर्मेटाव लिरनो थिनदों नालाय दा डिसेम्बर ना होमबा डिसेम्बर मासनि सिमांखौ 01/12/2024 बिदि होनानै सेन्ड खालामबानो जाबाय। सेन्ड खालामनाय लोगो लोगो नोंखौ जेखिजाया मोनसे पिन माबा पासकड टाइप खालामनो थिनगोन। नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि गोसोआव थानाय बायदि होमबा पासकड मोनसे होनानै ला। आङो होनोसै 7744 बिदि होनानै सेन्ड खालामसै। सेन्ड खालामनाय लोगो लोगो इउर रिक्वेस्ट इज अलरेडि प्रसिड काइन्डलि ट्राइ आफ्टार साम टाइम। माने आङो अलरेडि खालामखाबायमोन नालाय दहाय मोनसे। दा नोंथांमोना जुदि नोंथांखौ नायोबा होमबा बेयाव नोंथांनि इमेल ID सेन्ड खालामबाय होननानै फैगौमोन। आंना अलरेडि नायखानाय नालाय बेखायनो बेबायदि ओंखारबाय नै। दा बियो मिनि स्टेटमेन्टआ बबाव फैगोन होनबा नोंथाङा नोंथांनि इमेलाव थां। नोंथांनि इमेलावसो फैगोन दे मिनि स्टेटमेन्टआ। होमबा इमेलाव थां। होमबा आं आंनि इमेलाव थांसै। इमेलाव थांनानै बाव नुगोन नै WhatsApp बेंकिं एकाउन्ट स्टेटमेन्ट। बेयाव आं दहाय 3थायाव नायदोंमोन नै दिनैनि 3:22 होमबा जुदि नोंथाङा बेनि मिनि स्टेटमेन्टखौ खुलिनानै नायोबा बाव थुबानो जाबाय। बाव थुनानै गाहायथिं थां। गाहायथिं थांबा बाव नुगोन नै PDF। बे डाउनलडआव थुना हो। जेखिजाया बेयाव थुबानो जायो आरो। बाव थुनानै नोंथांनि पासवर्डखौ बिगोन नै पासवर्डखौ होबानो जाबाय।
नोंथाङा जायखौ होदोंमोन बेखौ होनांगोन दे लोगोफोर, नङाबा जानला मोनला होबा गेवनाय नङा। बेनिफ्राय होखांनायनि उनाव अपेनाव थुना हो। नै होमबा आंनि 6 दाननि मिनि स्टेटमेन्टआ बेनो दे लोगोफोर। जुदि बेबायदिनो गेवगोन नोंथांमोनाबो। बेनिफ्राय नोंथाङा प्रिन्ट खालामनानै बबेयाव साबमिट होनांगौ नोंथाङा होनो हागोन आरो। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनानै गालां। नोंथांमोना भिडिअ'खौ नायल' साबस्क्राइबबो खालामा, लाइक कमेन्टबो जेबो खालामना गालाङा। बेखायनो आं नोंथांमोननियाव मोनसे रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना मोनसे लाइक आरो मोनसे कमेन्ट खालामना गालां।